गुड मर्निं लोगोफोर, नै आङो आरो गोदान मोनसे रेसिपि लाना फैबाय नोंथांमोननि थाखाय। ओमफ्राय नै आङो दा बेखौ थाराय ना माबा मोनसे होनो आरोना, बेखौ आङो हागासिनो बेदरजों संनो। आलु होगोन थाइनैसो, ओमफ्राय बेलाहिबो होगोन आरोना आराम जानायनि टप टपनो। ओमफ्राय नै आङो पियास सेरहरबाय, पापर एवग्रोदोंमोन जोंहानि बसा जानोनो फिसालाया। ओमफ्राय नै गिजा दोनबाय आं साइडआव, बेदरखौ संनो नागिरबाय। एबार नै जागासिनो होबाय नालाय आङो लिंहरबाय बाक्साखौ मेथाइ जाफैदो न' बाबा होननानै, लाना थांबाय मालाय। ओमफ्राय नै दा आङो बेदरखौ होग्रोबाय, बेदरखौ आरामनो एसे एवना लाग्रोनोसै। बेनि उनाव जिखुनु आङो आलु ओंख्रि हादोंमोन ना, बेफोरखौ उनाव होनुगोन, उनाव आरामनो होनोसै आरोना। ओमफ्राय नै बेयाव देखानाय मस्ला आरोना, बेखौ आं होना लाग्रोबाय आरामनो हालदै संख्रि होखांनायनि उनाव। ओमफ्राय नै दा आं एरबाय बेदरखौ। ओमफ्राय नै जिखुनु हानाय मैगंखौ होबाय आरोना आङो दा। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां नांदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम दे लोगोफोर। बयनोबो शेयार खालामना हो, ओमफ्राय कमेन्टफोराव खिन्थाहर संनाया जागोन ना जाया, बे ओंख्रि संनाया आंनि। एबार आङो दै होनोसै एसे, जाबाय नालाय बेयाव। दै होनोसै आं नै, आरो एसे होबावगोन आरोना, बेजोंनो जानाय नङा दैया। आलुआ मोननांगोन ना, होमबासो जागोन। नै दा आङो खोबना होबाय, बेनि उनाव बोखारनायनि उनाव नै जा मोजां जाखाबाय आरामनो। आलुआबो मोनबाय, बै थाराय